खुलुमबाय। गोजोन फुंबिलि समनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 एप्रिल बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाबै देहायाव बेराम आजार सोमजिनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। वृष राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। मिथुन राशि। नोंथांनि आसा खालामनानै थानाय मिजिंआ जाफुंगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। कर्क राशि। हरखाब जाब्रबथायनिफ्राय रैखा मोनगोन, गोसोआव गिनाय साफिबाय थागोन। सिंह राशि। रांखावरि बिथिङाव खहा जानो हागौ, बेफार फालांगि खालामोब्ला गाज्रि सान। कन्या राशि। थांखिसिम सौहैनो थाखाय गुबुननि मदद मोनगोन, गोसोआ थुलुंगाखांगोन। तुला राशि। मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन, दुखु दाहानि सान जागोन। वृश्चिक राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, सोमोन्दोआ गोरा जागोन। धनु राशि। नोंथाङा सानाय सुनायजों नाख्रेबजागोन, जोबोद दुखु खस्थ' सहायनांगोन। मकर राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, समाजाव नोंथांनि माना बांगोन। कुम्भ राशि। गुबुन दाबसे जायगायाव थांना थाहैनो हागोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। मीन राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन, गथ'खौ लाना जिंगासिनांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंफुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा MIL इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों, अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।